बिराद मोजाङै जालांबाय বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী आंखौ समर्थन खालायबाय नोंथांमोनहानो नुखाबाय जे 3 नम्बर क'क्राझार एसटी समस्तिनिफ्राय बिपुल भटआव देरहागोन होननानै आं कनफिडेन्ट सोर बाहागो लादों बेयाव ओरैनो दैदेनगिरिफ्रा दोलोनिफ्राय अबेहाय क'क्राझाराव नमिनेसन होनाया जोंनि पार्टिनिफ्राय मेला दङ शिबसार दङ सोरजों कन्टेस्ट जागोन मेडाम बे क'क्राझार समस्तियाव सोरजों कन्टेस्ट जागोन होनना सानो कन्टेस्टखौथ' आं नुवाखसै दा दिनैनि दिनावहाय थानो हागौ सोरबाफोर खिन्थु बिदि कन्टेस्ट जानाय नङा मेडाम मा मावनो गोनां खामानि दं होनना सानो नोंथांमोनहा नुखादों जे जोंनि समस्तियाव बा माबायाव अल ओभार आसामखौनो होनजायो जेनेबा अरुणोदय आसनिफोर खालायगासिनो दङ बेफोर पाब्लिकआ बिराद एप्रिसियेट खालायदों आरो जुब समाजनि थाखाय जे जों आसनि लादों बेफोरखौ एप्रिसियेट खालायदों बेफोरखौ जों कन्टिनिउ खालायगोन आरो बेनि गेजेरजों आरो मा खामानि मावोबा रायजोनि उपकार जायो बा इयं जेनेरेसननि उपकार जायो बेखौ जों मावगोन मेडामा राजनितिक दोलोआव फैनायनि खारना मा जानो हागौ रायजोखौ सेवा खालायनो आरो जेबो नङा दिनै गुबुन गुबुन हारि हारिसानिफ्राय नैबे नोंथांनि नमिनेसन जिथु गथायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बेखौ लानानै नोंथाङा देरहागोनखौ रोखा होननानै बुंनो सानो एकदम रोखा नोंथांमोनहाबो नुनो मोनदों बेखौ समर्थन गैयाबाथ' मानसिफ्रा ओरैनो फैया आरो स्वतस्फुर्त भाबै बिथांमोनहा फैदों आशीर्बाद होदों बेहायल' नङा आं जेराव मिटिं खालायदों जेराव बिसोरखौ लोगो हमनो थांदों आंनि साननायनिख्रुइ बांसिन आंखौ समर्थन खालायदों हिन्जाव हिसाबै जानो हागौ आरो अननाय रायजोनि आरो इसोरनि कृपा फोसावदिंनाया बबेयाव आरो माब्लानिफ्राय आरो स्टार्टिं बेखौ जोंनि स्टेरिं कमिटिया डिसाइड खालायो आं डिसाइड खालाया बिसिनि मथे आं सोलियो